Dalaihanggur 49 Shaumaro constituency by Khobzak Longtari Bilini Shaljibai Mainama KD Para SB Ringnago Dipra Motha TWF YTF ni Katal Chongjak Adong Rokdo Lamshuma Panda Klaisaka Strang Salo Arotagi Manchaka 48 Koram Sarting MLA Eba Dalaihanggur Naikula Bagai Barja Manchak MLA Boldang Show Kusam Dipra Mothani Block Kasko Rotis Tripura Kucham YTF ni Block President Umakanto Tripura Khobai Dipra Mothani Juda Juda Adong Rok Asali Lamshuma Padawa Kokshana Taki Buram Gadang MLA Boldang Shoshaka Asuktai Eba Post Maria Hene Shirimongkere Hide Wanshui Tonke Englak Hayake Shogina Thaya Shoguyak Nai Bobagranim Bokolo Tama MLA Tama member Jotro Yekuyan Dipramota long live, long live, long live. Dipramota long live, long live. Tungguban dan logir nama gay, Dipramota gay, Somsasak mawon, Semahal lagi. Dipramota jeku asaika, Bubakna pun saka, ang norok di kani gunung sania, norok di kani ang ranggo sania, norok di jaga domin bo sania. Norok ano rangkui sabai coba di obo buku sanya. Boba rata musaka, hanca kai norok ano lobe gedi norok dibagai korang di sana ang. Norok ano hanca kai handedi norok dibagai leader kahantu bunai ang. Abo bunai jepuru election kaya, jepuru ADC election ka. Apro TPADC वो ক্ষমতা ভাইগা বাহিকে ভাইগা খানসা দংলাইলে 2 বছর পরে তাই বেশি ইলেকশন খা আপro বিধানসভা আংহাই সিকলা তাই বইবে আসক সিনি জায়গা ফনো অবরক সাম খাইমানানো ইপ্রা সানি বাগে কক সাইমানানো এই আবহাই নাইয়ে বুবা কতংলা বরকন টিকেট লেখা বাসারি খাই ইলেকশন প্রথমবার রিজনাল কমিটি ইংগৈ 13টা সিট বিধানসভা মানখা আপনি পরে জুমর তিনি কোনো খবজানাই করে টিপ্রাসা হিংগাই যে কোনো ভাবে থুমজাবো সিস্টেমও থাকনাই অফিসও থাকনাই অ্যাডমিনিস্ট্রেটিভ লেভেলও থাকনাই बाहायके थों जे जागाबो यूनिटी गरै खानसा गरै एकता गरै हिंगे आजाबाव बुई थुंदोगजाबो तांनि थुंदोगजा रामकिसि साबाय पाइजाबनाय जिनि बरक दाबि दावा जीवन साबायफोरनाव पाइजाबनाय किसिसा डिमान्ड नाय लिख थबायफोरनाव पाइजाबनाय किन्तु आगो जिनि बागै भबिष्यतनि बागै हामिया बाहायके हामिया जों दिनै परिस्थितियाव तंमानि चिबि बुसा चिबि बुसुब जों जे तंमानि परिस्थितियाव तंना नांखांखाय आबो चिनि बेखथा जों जे पार्टी दुइ हिमलाय तंमानि आबो कुनु सांगरिया नाय दिनै आं एमएलए नाथाय केसा नि जागाव एमएलए नाय अ जागाव ताय केसा एमएलसी नाय मन्त्रि ताय केसा चाइखानाय किन्तु चिनि जे वानसुकमुं बुबाग्रानि जे दागिमुं फोरोंमानि जों सोलाय माया हिंगाय जों आपनो सोलोंगै माया हिंगाय जों चिनि जे परिस्थिति ताबो 20 बছর परेबो अ परिस्थिति नंनाय आं जदि ताबो इब्रासानि बागै खरांथि साया एबा कक साया हिंगाय 20 बছর परे आनि बुसु बानो सोंनाय नोंआगि एमएलए तंफ्रु तां खायलांगा नोंआगि पीसी चेयरमैन खाय मानफ्रु तां खायलांगा नोंआगि तिप्रामथा लिडार निगमि तंफ्रु नों पारानि बागै दफानि बागै हानि बागै ताम टक साका आफुरगै चिनि थानि कुनो जवाब तंला आम बागै ना नरनि थानि कयो तिप्रासा आसु जे सिस्टेमेटिक डिस्क्रिमिनेशन खाजागै तंमनि जोंनो राजनीतिक भावे एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव जत्तो भावे बंचित खायजे तंमनि अबनि यक सामाबा
yok sama manna bagai di pramot hasil him tongmani cungobo bubak ranot tansa kayai logai mari lene nogo jeng kebangna walai manu hasilnya जोंनि बुकुजों साइ खालामबाय जे अजागा अबहायनि दंखा अजागा तांनि थाया कारन सिया बरफनि कारन गोबां मानो दङै मानो पिया नक निजे वालायमु नगो जे कक फेरलायमु जोंहाबो नगनो सालायना नांनाय जोंनि जे नगो वालायमानि जों फातानि बरफनो खोनारियाखै फातानि बरफनो थांनि साइयाखै जि नगलाय हायके जों वालाय दंलायखाय जोंने हामलाय मावलायला अबा हायनि आरो जेखुनु समय कक बांलायखांखाय आसुबि सालायनि सागानि बरफनो रिंना नांखै नरक सागानि बरफनो रिंदि जों 100 बार नरकनि बागै फायनाय जों नरकनि बागै दंनाय आं आगिनि सिमिनो खाबायु अजे मनुब्लक ने आन्दर 49 सामुनुनि 9टा बिसि दङ अ बिसिनो आंखौ आंनि आन्दाराव खायनांगौ समाव आंनि 48 करन सरानि आन्दाराव तांनि के बरफ बहासो खायनो गाहाम दंबायो लिडार बहासो खायनो दङ गां वान सुबदा 48 करन सरा जदि अब 48 करन सरा आं थांगांगाय आंनि फान्तायबो बां खामोनो या जाय होक आबो तो डिमार्केशननि बेपार भबिष्यतनि बेपार जों चिनि और लिडारशिप क्वालिटी बाहायखि तुबनाय जोंङो से मा चाइ दगायनाय गोबां मा बर' हनैमानो आंनि पोस्ट गरै आं सामु बाहायके खायनाय आंनि सिनिमुं गरै आं बाहायके खायनाय सिनिमुंनो नाहारै जदि से राजनीति खायना थांगांखाय जों जे जागा सबदाय जोंहा जागा सबैयानाय दिनै सिनिमुं तामो दिब्रासा जों तामो थांसा ओंखाय जों आइडियोलजिनो जदि नारबि दंखांखाय दिनै कुनु सिनिमुं नांगौ आं एमएलए नाम सकांबो बुयानो सिनिया किन्तु बुयानो मुकुमिनो बुदलाय आनो कपलाय थायका तांगै बुबाग्रानो नाहारै बुबाग्रानो बिसास थायो बुइतो आनि मुखांनाय तो बुद्रिया पुरु बुबाग्रानो नायसो बुद्रुले आबो हायकेनो जों दाबो थांसा थायो बिसास मा थायलायनाय बुबाग्रानो पयतो साबै जों बनो लगे मारिलायनाय बुबाग्रानि पुसकांगो आं एमएलए नैबो आं बरम पतरमाया तैकेसा बरम विलेजनि मेम्बार नैबो बरम जीवननिया बुबाग्रानि नजराव जों जत्तनो समान आंनि एमएलए गे आं जेसे दाममान मानि ताइचिनि पारानि ग्राउन्ड लेभेलाव तंगै जारा सामुं खायनाय ग्रास रुटआव तंगै जारा सामुं खायनाय बरफनिबो एकुइनो भेल्यू बुबाग्रानिबो साबो आमबागै आं नरमनि थानि कयो थांसानानै लायदि नक बिकगनो नक सालायदि फातारो कुनु दिनो बुइनो शेर खायना ताथांदि चिनि अरले आहै दङ अमहायनि दङ कारण हुंखाय चिनि नाहारमुं ब्लक चेयरमैन जानानिया मन्त्री गै सात साइजनि डेभलपमेन्टनि बागै वानसंनानिया चिनि नाहारमुंखा अनेक हाकचाल